गिबियावनो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय। दिनैनि बे बिजनि कलेजनि 2023 आरो 2024 बिसायख'थियाव जे फंबाय बिनानाव आरो आंनि लोगोफोरा आंखौ एसेबां सापर्ट खालामनानै आंखौ देरहासार होबाय, बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो। बिनि आं जे देरहासारदों बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे आंनि लोगोफोर आरो जोंनि टीम आरो फंबाय बिनानाव आरो बिजनि दख'रा एबसु आरो इउनिट बायदिनि सापर्टनि गेजेरजों आं दिनै देरहासार जानो हादों। आसा खालामो आं इयुनाव कलेजनि थाखायनो मोजां खामानि मावलांगोन आरो फंबाय बिनानावमोननि थाखायनो मोजां खामानि मावलांगोन। जेखि प्रब्लेम जाया मानो आं सल्भ खालामनो नाजागोन। बेसेबांसो भट मोननानै देरहाखो? आंनि भट मोननाया 937 बेनि गेजेराव मोनदों। दिनै 16 अक्ट'बर दिनै बिजनि कलेजाव जेनेरेल इलेक्सन जानानै थांबाय। बेयाव जे आङो सासे जेनेरेल सेक्रेटारि महरै सायख'जादों, बेयाव आङो देरहासार जानानै थांबाय। बिनि थाखाय आङो गासैबो फरायसाफोरखौ, आंनि लोगोफोरखौ आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो। जिथुनाखि आंनि हान्जा बा आंजों लोगोसे आंनि हान्जाया देरहासार जानानै थांबाय, आं बेवहाय खोब गोजोननाय मोनदों। माबायदि खामानि मावलांगोन? आं खोथा होयो फैबाय थानाय जिथुनाखि फरायसाफोरनि जेंना बा गुबुन गुबुन जेंना, बेफोराव आंहा मोजाङै खामानि मावलांनायनि खोथा दङ आरो आंनि हान्जाखौ लानानै आङो मोजाङै मोजां खामानिखौ मावलांगोन। बेवहाय गुबुननि आखाइ गैया, आङो फरायसाफोरनि आखाइजों, आङो फरायसाफोरनि सापर्टजों आङो देरहासार जादों। बेवहाय जोङो मोनथाम आफादजों एलायन्स जादों। बेवहाय आबसु, आमसु प्लास आसु, बे मोनथाम आफादजों एलायन्स जानानै दिनै बिजाथि महरै सायख'जानायाव आं जेनेरेल सेक्रेटारि महरै गसंथिदोंमोन। बेवहाय आं दिनै देरहासार जादों। दिनै बिजनि सोलोंसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थियाव एबसुजों मदद होजानाय बिजाथिफ्रा देरहाजोबदों, बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै जोङो देग्लाय बिजनि आन्सलिक एबसु, आबसु आरो आमसु लोगोसे आसु जथाय मोनथाम आफादजों ज' लोगो नांनानै गेलेनाय जादोंमोन। दा जोंनि गासै 11सा बिजाथिफ्रा दिनै सा 10आ देरहादों, नाथाय सासे बिजाथिया जाय BA फार्स्ट सेमेस्टारनिमोन, बिथाङा जेननो गोनां जादों आरो बियो जोंनि माखासे खेलिमेलिनि थाखाय बे रिजाल्टआ पेन्डिं जानायखाय बेखौ जेननो गोनां जाबाय गांबा भटआव। दा थेवब्लाबो जोङो बेखौ मानिनानै लादों, जाहाथे जोङो दावराव दावसि खालामनानै बे रिजाल्टआ पेन्डिं जाया। बेखायनो जोङो डिमान्ड खालामदोंमोन रिकाउन्टिं जानांगौ होननानै, नाथाय बिथांमोना मानिनानै लायाखै। मानोना जोंहा मिन्थिखागौ बिबो देरहागौमोन, नाथाय खेलिमेलि खालामनानै बेखौ फेजेननाय जाबाय। दा जोङो जायफ्रा देरहाबाय बिथांमोननिसिम साबायखर बावबाय, गाहाम हामलायनाय बावबाय। दा बिजनि सोलोंसालिमानि HS फार्स्ट इयारनिफ्राय लानानै BA 5 सेमसिम साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरबाय। बिजनि दख'रा एबसुआ, बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुआ आरो बिजनिनि सेनियर स्टुडेन्टफ्रा न' थांनानै फरायसाफोरखौ खावलायहैदोंमोन जे जोंनि फरायसाफोरनि इन्टिग्रिटिनि थाखाय, फरायसाफोरनि खौसेथिनि थाखाय जोङो खौसे जानांगौ आरो बर' फरायसाफ्रा गासिबो खौसे थानांगौ, गावसा गरसे जानो मोना, रावबो केन्डिडेटआ इन्डिपेन्डेन्ट गेलेनो मोना, जोङो खावलायबोनाय जादोंमोन। आरो जोंनि खावलायनायखौ मान होनानै बिथांमोना रावबो बिदि उल्था हान्जा गसङाखै आरो गासैबो फरायसाफ्रा खौसे जानानै जोङो दिनै देरहासार जानो हाबाय। दिनै आमसुनि बिजाथिफ्राबो देरहादों। दिनै आमसुनि बिजनि डिस्ट्रिक्ट आमसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो जों खावलायनाय बायदि आरो जों जयै एलायन्सआव सावरायनाय बायदियै मोजाङै खामानि मावनानै देरहासारनाय लाबोबाय। बिजनि आन्सलिक आसुनि बिबानगिरि बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदियै गोब्राब नाजानानै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोङो मोनफ्रोमबो बिफानाव 500निबो बारा भट मोननानै देरहासार जाबाय। बिनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ आङो बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आरो इयुनावबो जोङो बिजनि सोलोंसालिमायाव बर'फ्रा खौसे थानांगोन आरो बे बिजनि सोलोंसालिमायाव जोङो सिगां समनिफ्रायनो खुनु राजखान्थि दल, राजखान्थि सक्तिखौ लायहोआखै। बेखायनो जोङो देग्लायबो होआखै आरो इयुनावबो होलांनाय नङा। दा बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। जोंनि मान होनाय, जोंनि खावलायनाय बिथांमोना नाजावनानै जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोबाय। बेखायनो बिजनि सोलोंसालिमानि गासैबो फरायसालिफोरनिसिम नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साबायखर बावहरबाय आरो उननि समावबो जोङो बेबायदिनो थांगोन। बिजनि कलेजाव
जायफ्रा दिनै देरहाबाय बिजाथि महरै बिथांमोना जाहाथे कलेजनि जौगानायनि थाखाय खामानि मावो। कलेजाव गोबां जेंना ओंखारो दिनै एडमिसननि जेंना आइ कार्डनि जेंना दिनै फरायसाफोरनि बायदिसिना थासारि जेंना ओंखारो बिनि सायाव खामानि मावगोन जोंनि बिजाथिफ्रा आङो बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो खावलायबाय आरो जोङो साननैसो उनाव गासैबो बिजाथिफोरखौ लेंनानै सावरायगोन। दिनै जोङो मोनथाम हान्जा आबसु आमसु आरो आसुनि बिजाथि मदद होजानाय बिजाथिफ्रा दङमोन। आफादगिरियाव धनिस ब्रह्म, बिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारियाव समेश बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारियाव धनिस रहमान, बिनिफ्राय स्पर्ट्स सेक्रेटारियाव सोरां बसुमतारी, लिटारेरि एक्टिभिटिसाव ताकमिना बेगम, बिनिफ्राय जोंनाव मेगाजिन सेक्रेटारियाव दंमोन करिना नार्जारी, बिनिफ्राय जोंनियाव सिआर दङमोन HS फार्स्ट इयारनि मुस्ताफिजुर रहमान, बिनिफ्राय BA फार्स्ट सेमिस्टारनि जोंहा दङमोन सिमां गयारी, बिथाङा जेननो गोनां जाबाय माखासे जेंनानि थाखाय। बिनिफ्राय BA सेकेन्ड इयारनि तनिमा दैमारी, बिनिफ्राय BA थार्ड सेमिस्टारनि फिफ्थ सेमिस्टारनि जोंहा मैखोम दैमारी, बिथांमोना देरहासार जानो हाबाय। गासै 60 बिजाथिया देरहासार जानो हादों। बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आरो इयुनाव मोजां खामानि मावलांगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय।